प्रकाश सार मोनसे रिक्वेस्ट खालामो बे गथ'सा नैबे जे हिनजावसा बियो बिराद गिदिर बिपदाव गोलैनानै दङ मानो होनोबा सासे मानसिया बेखौ कन्टेक्ट खालामनानै खामानि दङ होननानै कन्टेक्ट खालामनानै लाबोदोंमोन जे बे मानसिया जे लाबोदोंमोन बे मानसिया मबाइल खावना खारबाय दा बे गथ'खौ फासायना गालांबाय ओमफ्राय सारा अननानै बे खैफोदनिफ्राय बे गथ'खौ बासायनो थाखाय आं रिक्वेस्ट खालामो मानो होनोबा बे गथ'साया डिसेम्बरनि 5 तारिखआव फैदोंमोन 5 तारिखआव फैनायलाय ओमफ्राय दायो मानसियाथ' मबाइल खावना खारबाय दा बियो गथ'साया बहा खामानि मोननो खामानिबोथ' मावथावखाया उन्दैथार बिमा फिसा फैदोंमोनलाय बिसोरो आरो बिमा फिसा फैनानै बिमाया बेखौ गारनानै थांबाय दा बहा थांखो जेबो खबरानो गैया दा बियो हारसिङै जानानै दं दा बे मानसिया रिनाव गोग्लैसोनानै दं बे गथ'साया दा बे गथ'साखौ बासायनो थाखाय नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट प्रकाश सारनिसिम जे बे गथ'खौ आसामसिम लांफिननो थाखाय जोंहा जेबो बेबस्था गैया दा बे बेबस्थाखौ खालामनो थाखाय नैबे गथ'नि जानानै आं आरज गाबो खारन बे गथ'साया जुदि माबा मोनसे जायोबा बाहाय थानाय मानसिफ्रा मोनसे रिस्क दङ होननानै आं बे गथ'खौ नायगासिनो दं आरो आंनि मानसि बायदि अननानै दङ जाहाथे बे गथ'आ मोजां आसामसिम सौहैफिनो आरो नोंथांखौ आं मोनसे खावलायनाय जे बे गथ'खौ हेल्प खालामनानै जाहाथे आसामसिम सौहैफिननायनि मोनसे राहा लायो बेनिखायनो बे गथ'खौ जे गथ'नि सेफटिखौ जों बबेबा समाव होनोबो हाया जानो हागौ आरो बेनिखायनो प्रकाश सारनिसिम मोनसे आरज जे बे गथ'खौ लांफिनथारनांगौ बे अननानै बे बिपदनिफ्राय जोंखौ जाहाथे बासायो बेखौनो आं बुंदों सार नोंथांनिसिम मोनसे रिक्वेस्ट दा बेनिखायनो आङो आदा प्रकाशखौ रिक्वेस्ट खालामो एसे अननानै बे बिपदनिफ्राय बे गथ'खौ जे आसामाव लांफिननायनि बेबस्थाखौ खालामनानै होयोबा मोजां जागौमोन दे बिमा एसे नों बुंलाय सार जोंखौ अननानै बासायदो बे गथ' फिसाखौ आं फिसाखौसो बायदि लानानै दङ बे गथ'आ माबा मोनसे जायोबा जोंबो खैफोदाव गोलैफागोन सारा अननानै जोंनो जा थाइसे थाइनै मोनो बेखौनो बुथुमनानै हरनो हागोन आंहा मोननै गाहाम संसार सलायनांगौ गथ' फिसा हौवा सानै दङ आंहाबो बे गथ'फोरखौ फोरोंनायनि आंहाबो बिराद माबानानै दङ जारलायाव गोग्लैनानै दङ आं मोननै गाहाम संसार सलायनांगौ आंबो गरिब सानफा सेरफा आंबो खस्थ' खालामनानैसो बायनानै जायो अनेक दुखुआव दङ आंबो गथ' फिसाखौ लानानै आं तामिलनाडु माबायाव खामानि मावफैदों अननानै बासायदो बे गथ'खौ सारा प्रकाश सार आंनि मोनसे रिक्वेस्टआ माने बे गथ'खौ आसामाव लांफिननायनि थाखाय बेबस्था खालामदो बिनि बिमाया दोननानै खारबाय गथ'खौ बहा खारखो जों मिथिया जानो जोंनि राजा बिफाखौ होनदोंमोन आंखौ बायख'दो बेनिफ्राय जोंनि राजा बिफाया सासे मालिकनाव फैसा लानानै बिसोरखौ बायख'नानै लाबोदों खामानि मावनानै सुख'नानै होगोन होनदोंमोन दा गैया खारबाय बिमाया दोननानै खारबाय दा बे गथ' फिसाया बहा खामानि मावनो हानांगौ जोंनो जाहोगासिनो दं जोंनो नायगासिनो दं फिसा असे बायदि आङो दा बे गथ'खौ होनानै दङ आदा प्रकाश आंखौ खैफोदनिफ्राय बासायदो जोबोद गिदिर खैफोदाव गोग्लैना दङ आंखौ बिटिआरआव लांफिनदो आदा प्रकाश जायो दा आङो फरायगासिनो
डिसेम्बरनि 5 तारिखआव फैदोंमोन डिसेम्बरनि 5 तारिखआव फैदोंमोन जोङो दायो सासे मानसिया जोंनि कम्पानिनिफ्राय मबाइल खावना लानानै थांबाय जोंखौ फासायना गालांबाय दायो बे कम्पानिनिफ्राय गलाङा आदै मादैमोनासो आंखौ रिक्वेस्ट खालामबाय आदा प्रकाश अननानै आंखौ खैफोदनिफ्राय बासायदो आंखौ आसामाव लांफिनदो खुलुमबाय रायजोफोर एसेनोसै जोंनि दुखुथिया खैफोदनिफ्राय जोंखौ बासायनो थाखाय जोङो आदा प्रकाशखौ जोङो बे खैफोदनिफ्राय बासायनो थाखाय जों रिक्वेस्ट खालामो जाहाथे बे गथ'आ मोजाङै मोजां आसामाव सहैफिनो गामिया थिपखाय मंलाजरा मदपारानि बे गथ'आ दा बेखौ आसामसिम लांफिननो थाखाय जोंनो राहा गैया जादों आरो जोंबो दोनबाय थानो हाया बे गथ'खौ दा बेनि थाखायनो बेखौ बिटिआरसिम लांफिननो थाखाय खावलायो आदा प्रकाशखौ खावलायो जाहाथे आदा प्रकाशआ जोंनो बेफोरबायदि माबानिफ्राय खैफोदनिफ्राय बासायो बेखायनो बे गथ'नि थाखाय आं रिक्वेस्ट खालामदों बे गथ'आ आसामसिम सहैफिननायनि बेबस्थाखौ आं लादों आंनावबो दा गैया आंबो बिदिनो खस्थ' खालामबायनानैसो न'खर सलायो दा आं इसेबां मानि हायाखैलाय आरो आगोर मोना जादों दा बे गथ'खौ बासायनो थाखाय बे जे गथ'साखौ बासायनो थाखाय उन्दैथार आरो बेखौथ' जों खामानियावबो थिसननो हाया जादों दा बेखौ बासायनो थाखाय जों आदा प्रकाशखौ खावलायनाय जाबाय जे आदा प्रकाशआ माबा मोनसे खालामनानै जोंखौ बे गथ'खौ जाहाथे बासायनो हायो आरो आसामसिम लांफिननो हायो गोजोन्थों आदा प्रकाश